हेलो फ्रेंड्स, गिबियावनो बयखौबो आंनि यूट्यूब चेनेलाव बरायबाय। लोगोसेयावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय। दा मा होनदों जे आसाम पुलिसनि एबि आरो इउबिनि जि इन्टारभिउ एबा मा होनदों जि पस्टपन जानानै दङमोन, बियो फिन माला जाफिनगोन आरो मा जागोन बेनि दासिमबो जेबो नटिस गैया एबा नटिस फैयाखै। गोबां हयथ' सुबुंफोरानो जानो हागौ बेनि आपडेटखौ एबा बेनि नटिस नेनानै दङ, नाथाय दासिमबो बेफोरबायदि जेबो अफिसियेलि नटिस मोननो हायाखै। जानो हागौ गोबां इन्टारभिउ होगिरि बिथांमोना नेनानै दङ माला फैगोन मा जागोन। दा जोङो नैबे समाव हयथ' साननो हायो डिसेम्बर जानुवारिनि मासाव मायबा मोनसेबाबो अफिसियेलि नटिस होगोन। हयथ' इन्टारभिउआ जि आसाम पुलिसनि एबि आरो इउबिनि इन्टारभिउआ हयथ' डिसेम्बरनि लास्ट उइक नङाबा जानुवारियाव जानायनि चान्स दङ। आं बेखौसो खावलायदों जाय बिथांमोना इन्टारभिउ होगोन, जाय बिथांमोना इन्टारभिउ होनो थाखाय गोसो गुदुं जानानै दङ, नोंथांमोना थियारिल' जाना था। नैबे डिसेम्बरनि लास्ट उइक नङाबा जानुवारियाव जानायनि चान्स दङ। नोंथांमोना प्रेक्टिसखौल' खालामबाय था, नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा। जानाया जाखागोन सानसेबाबो इन्टारभिउआ। दा बिटिसि इलेक्सनाबो जोबनानै थांबाय, बेखायनो जोङो साननो हायो डिसेम्बरनि लास्ट उइक नङाबा जानुवारियाव जानायनि चान्स दङ। नोंथांमोना थियारिल' जानानै थादो आरो प्रेक्टिसखौ खालामबाय थादो, बेखौनो आङो खावलायबाय। गोजोन्थों।